हेलौ लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। बे भिडिअआनो जादों संदान सावथुननि फिल्म शुटिं खालामगासिनो दं। बे शुटिं खालामनायखौनो नोंथांमोननो भिडिअ दिन्थिनोसै। बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ आं दिन्थिलांनोसै फिल्म शुटिं खालामबाय थानायखौ। बे न'खौ आदा दिनेशनि न' बानायदों। लकेसना मोजांथार, माने बेयावनो रमान्टिक सिनबो लानो मोजांथार जादों। नै दा आदा दिनेशनि लागासिनो दं शट। आदा दिनेशनि शटखौ लागासिनो दं आरो बे न'खरनिनो जागोन आरो आदा दिनेशआ। काट माबा मोनसे बिगोन आरो आं मिथिखागौ। आंनाय खनाखौमोन। दसे बिफां फैबाय। रंजालु, जोंनाव बेखौ सिनायो नामा? सिनाया। इस्टाब्लिस जानायनि आसा दङ। इमान मिनियो आरो नोंसोरो, इमान मिनियो आरो जोबखांबा जाथ'यो। Action! Out! Out! Imani lap kalayo. वाटार गिदिर गैया वाटार टिलिं ना फैनाय आं थाबनो टिलिं ना फैनाय ओइ सुइसफोर खालाम। थांनायसिम लानाय ना आरो बे डायलगखौ फोजोबनायनि उनाव ओमफ्राय थांनायाव ग्रोब मास्टार लाइटआ मोनगोन बेखौ आंखौ हमफैला दे नै एसे माबा बुजिना ला बेफोर बाथ्राखौ नों इयुनखौ जोलै खालामना नामा? नोङो आंनि बायदि बुंनो नाङा। इयुनखौ जोलै जांखांनायनि उनाव डायलगखौ दै बाय लासै थादबनानै होनबाबो जागोन दे। उखा Action! एसे हाबनानै मोखांजों बुंनाय बिखौनो हरग्रोगोनथ' ओमफ्राय नोङो जेब्ला फिदिंबाय होनबाथाय सानसे टाइमिं नाथाय सिगारेट सोंनायाव लांबानो जाबाय सिगारेटआ उनावसो जागोन नाथाय सानैबो सिङाव थां सिङाव था आं लेंहरबा फै दरजाखौ एसे फांस्रोना था
आंखौमोन नामा? मोनहोनि आंखौ लाव दा रेडि इसिम गासिखौबो मोनो गासिखौबो